kaba dui tinta pisa rok ngya kono family ing tongmani jagao ration card alada khaimaya ang tongmani ama hai rok sing alada khaiman nai amona te chon tini sai boroni logebo a bisi ni leader di pramata ni leader central ni panantang district ni panantang ba block ni panantang tin char jon amili oi os hamongno bisi kaisa os hamongno এক সপ্তাহ রনি বিসিং সামং খালাই চিনি থানিও তিনি চিনি টিপ্রামথানি গই চিনি তাকারজলা কমিউনিটি হল হব তিনি মেন এজেন্ডা হবনো চিনি যত মনিটরিং কমিটি চিনি এডিসি টিটি এডিসি গভর্নমেন্ট বাই যে নোটিফাই খাইজাক যে মনিটরিং কমিটি আন তেই जों তিনো জায়গা আসক লাইকা एक्चुअली हबनो चिनी आम चाइनि डेभलपमेन्ट नि बागै जों तिनो जागाव गाहाम डिस्कसन दं लाइका बिकज तिनी जों चिनि मेन एजेंडा अब चिनी अमनो चिनि पब्लिक नि बागै जों डेभलपमेन्ट पब्लिक नो बाहायके सर्भिस का हामरिमान चिनि बसकानि जे नासिम ग्रेटा टेपरान्ति चिनि डिस्कसन का हाम लाइका रो तांगि हिमाले जोंरो नुगो किछु किछु मियारानि चिमिन चिनि ओ आम सायो किछु बीजेपी लिडार रक कयजना नेता निजे साक्सन नेतानि एप्रुवल दिबोय जे बीजेपी नि राइटिं पेड खयै बिसिओ थाङै पन्चायत अफिसआव थाङै बाग लाइन खानाव एबं जों आमथि कपिबो नुखा इंको अमहा इलिगेल सामं रग अमंखा एरियाव कायसा आतंक सृष्टि खायमानि कलाय कारण चिनि कुनो नोटिफिकेशन करिबो अम एडिशन आन्दारनि जे विलेज कमिटि एडिसी विल डिसाइड एडिशन नोटिफाइड नाय गाव माइकेल और नुइ दङ आतंक सृष्टि दङ अम तिन तिन जों डिस्कसन मंग लायखा चिनि अबनो कारण kai जेटा जों बाहायके चिनि अपकमिंग चिनि जे बसकानि एडिसी विलेज कमिटि रक इंगिया अंगै दंखा अमो तो बेलाय तामने त्रिपुरा जन डेमोक्रेसी गणतंत्र परा पाइ थांगानि सायमान आगे तामसा ताबो बरक आं थांनाय विधानसभा कति साका जेता एडिसी विलेज कमिटि 2 बस नो परंनि थाका जे तिनि बरक इच्छाकृत बाबे खायांगि दंमानि अमो सान थाका बेलाय तामने त्रिपुरा जगो तंगै गणतंत्र देश तंगै अब कोन दिनै मति सम्भवया कारण बरक तामसा आगे एडिसी चिनि विलेज कमिटि इलेक्शन दंगन जराफुरो आफरो चिनि रियां जे रिफ्यूजी फाइने रक जे तामने बनो रिसेटलमेंट बरनि बुट काया हनै ब्राफर कुडो ब्राफर रिजेक्ट खाय किंतु बुट काया हंगांके बाके एडिसी चिनि जे स्टेट इलेक्शन असेंबली इलेक्शन हमको बाके खायमांका के काजी अबो जेसखबो नंगना नांनाय आरो जमो जदि इंगांकांके किंतु जों मो जागाव केसुनो जों हम हायके जों सामं खारि मैया आर चिनि विलेज कमिटि पर खायमे अंका जे अप्रूव रिजाक अबरन ब्र गसिमाना नाय गवर्नमेंट गसिमाने आतांगिन जों और बेनिफिट नुखा काबांमा थानाय बसर जे बरनि पुकुर करे जे बरनि खेतो करि आपनो पुकुरु जे बरनि मुरा करि आनस बागान दिवो अम दिखे जों कितै जों आम दिखे तै इलिगेली जों ते आम हेंनानि सुजुग रिलिया बिकज आगे चिनो पब्लिक रिप्रेजेंटेटिव करे ओ 12 टाका जलाव ताबो अंखा जों जोंनि एमएलए अंखा आं एमएलए मान या गोला आंबो साव अमहा इलिगेल सामंकोनि जों खायनानि रिया जों बैदिनो थाङि साइकिया जोंनि अरनि एग्रीनि एसिनो साका जे जों विल नट टलरेट जों ते टलरेट खायले आमहाय इलिगेल सामंनो अबन ति चिन डिस्कसन लायका एबं चिन तिप्रामथा रेडी दङ आपकामिंग जों जे साकाफोन अमनि बिरुद्ध जों बासानाय अम हायना जों कोनि चिन ताको सुजुग रिया कारण जों खले बिदुनो साका बिदुन थाने जों कक सालायके बिदि कक सालायके जे बरक मानानि उजुग बन नों मारि बीपीएल जे बरक मानानि जुग नों बन मारिनाय और पार्टी खायनि आइन तिनि तामने बनो कांग्रेस खायो बीजेपी खायो सीपीएम खायो तिप्रामथा डस नट मैटर को कायसन दङ चिनि तिप्राफोर जे जों जेबाबे बै दीर्घ 70-72 बसराव जेबो डिप्राइभ खाजोक नंखा अबनि हते मुक्ति मानब जों तिनो जागा जदन पार्टी खाले दं कारण जों निजि व्यक्तिगत नन बै कुनु करि गाम बचिनि एजेंडा अबनो जों बसकां दिनो थानसा खाय जों बाइक लराय खायनाय अमहाय जे जन विरोधी बर रबायस हामबाय तिनो र एक्चुअली 17टा बिसि चिनि जम्पुजला ब्लॉक नि बिसिंगो आनि 12 टाका जला 17टा बिसि दङ अमति जों दिनि आसलायनाय आसखा चिनि बसकां हायनाय दं तसे आं चिनि बेलबारि ब्लॉक जों बियाबो थाना कक सालायका बसकां दिनो जों आं ताकसा अम हायकेनि जों चिनि मनिटरिंग कमिटि मेम्बार्स अबाय खै जों कक सानि जों एटा कक लामा थाङै दङ आरो प्रोटेक्टा आं एमएलए मन यागोलो आमन तावानि बसकानि जे मेन ताबो चिनि शिड्यूल दंनाय प्रोटेक्टा बिसि प्रोटेक्टा चिनि जे पंचायत ऑफिस और थाङै आं निजि विजिट खायनाय कारण जेतो जागाव जों नुगै दङ अनेक समय पंचायत सेक्रेटारि अति बाबे सामं खायया अनेक समय जों माने तामने बनो एकटा नुगो जे डिस्प्यूट नुगो एकम हासाल खै नुगो अबरन जों बाहाय क्लोजलि सामं खायमानाय अबरन तै कारण कमा जाव करप्शन नुगै दङ अबरन तै जों आं प्रोटेक्टा बिसि पंचायत ऑफिस थाङै विजिट खायनाय नेक्स्ट शिड्यूल दं